खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे खाथियाव लाद्राय नाङा बिबार खाखांबाय आं ओमफ्राय दिनै 2024 नि 1 तारिख ना गोदान बोसोरनि स' आङो साथि लगायनो नागिरदों आरोना बाथौआव ओमफ्राय गोदान बोसोरनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय जाहाथे नोंथांमोननि बे बोसोराबो मोजाङै मोजां थाङो ओमफ्राय आंबो दा साथि लगायनोसै ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो गोसो दंबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा जागोन बेखौथ' आं बुंनो हाथ'ला जायखिजाया आं दा साथि लगायग्रोनोसै इनि उनाव मा जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं साथि लगायग्रोना लानोसै दा न' खाथियाव आबौनि बार्थडे दं नालाय बेवहाय फैनांबाय आरोना ओमफ्राय नै दा गाजर आरि लेमगासिनो सालाद बानायनो थाखाय सोरनि बार्थडे Ni pada. Gaihir bayi nuwar deh nih. Dinner gue tak gaihira. Online sih online. Ini online krisung itu online. Nih, dia gambar. Kasih सानैनिबो बार्थडेखा आरो दिनै इसोरनिया Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday. Sel komanda masih Mani bawa kamu apa nih? Judul nih sih. Sampai di Sahur kamu. फिसाजोआ इउरिकाया न'आव गैयामोन नालाय मबाइलावनो भिडिअ कलाव हरनानै खिन्थिदो आरोना Yes, me. चलो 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 गानफोरला बायनोसै लांसै
हागान बासिले ओंखाम आबै बाहाय बाहाय होदोंमोन फैबायना फानजा आनै बाबु Sekarang udah kenapa? अबे गन Nih coba. Ini deh. Galau deh saya. Ada songra. Dulu nama dia yang Bandung sama? Orang Bandung. Iza baik oma songra. Oma kita pun panjang bro. Oh ya lah. Dari songra songra bidang sampai ke zasi kan jenga. Sama. Ore bagi malah ini salai songra ya bu. Mesti tar. Nang. Aku cina kan deh. Masa aku sekali dah kadang beli dia lagi. Ya kunwa ke, mobil aku kunwa ke. Ni ah. This is the birthday girl. Adam say, pizza ada. Mau sini? Hah? Mbak, aku suka aku nama sih. Kekonjol bokarनाय sih, bokarनाय. Onla. आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना आङो बाय बाय